खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव रायजोआव लाख लाख अमा जानो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय बे समाव गिदिर रादाब रायजोआव आफ्रिकान स्वाइन फ्लुआ बांनो हमदों जाउनाव अमा बेदर फाननायखौ होबथादों खुंथाया रायजोआव आफ्रिकान स्वाइन फ्लु बांनायखौ नोजोर बोनानै अमा बेदर जानाय आरो फाननायखौ गोख्रोङै होबथादों खुंथायारि बिफाना नंगौ बे समाव खुंथायनिफ्राय गोख्रों होबथानाय अमा बेदर फाननाय आरो जानायनि सायाव खुंथायनिफ्राय थाबैनो बिथोन होनाय बायदिब्ला बे सरकारि बिथोनखौ सिफायोब्ला भारतारि पेनेल क'डनि 223 दफानि सिङाव गोख्रों राहा लानाय जागोन होनना फोसावबाय खुंथायारि बिफाना हादरसानि दाब दाब जिल्लाफोराव फोसावबाय अमा जानाय आरो अमा फाननायनि गोख्रों आयेन हादरसानि दाब दाब जिल्लायाव फैगौ 30 सानसिम अमा बेदरनि दखान आरो हाथाय बाजारफोरा बन्द थागोन होनना फोसावबाय खुंथाया फोसावनाय बायदिब्ला खाक फोथारनि सा रंपुरिया गामिनि खाथि खाला 1 किल'मिटार ओनसोलखौबो सन्देरनाय बेराम फोसावनाय जादों लोगोसे 10 किल'मिटार ओनसोलखौबो मनिटरिं जन फोसावनाय जादों सौदियानिफ्राय अमा बेदरखौ दाब दाब जिल्लाफोर आरो अरुणाचल प्रदेशआव दैथायहरनायखौ गोख्रोङै होबथानाय जादों खुंथाय रायजोआव आफ्रिकान स्वाइन फ्लुआ बांनो हमदों जाउनाव अमा बेदर फाननायखौ होबथादों खुंथाया रायजोआव आफ्रिकान स्वाइन फ्लु बांनायखौ नोजोर बोनानै अमा बेदर जानाय आरो फाननायखौ गोख्रोङै होबथादों खुंथायारि बिफाना नंगौ बे समाव खुंथायनिफ्राय गोख्रों होबथानाय अमा बेदर फाननाय आरो जानायनि सायाव खुंथायनिफ्राय थाबैनो बिथोन होनाय बायदिब्ला बे सरकारि बिथोनखौ सिफायोब्ला भारतारि पेनेल क'डनि 223 दफानि सिङाव गोख्रों राहा लानाय जागोन होनना फोसावबाय खुंथायारि बिफाना हादरसानि दाब दाब जिल्लाफोराव फोसावबाय अमा जानाय आरो अमा फाननायनि गोख्रों आयेन हादरसानि दाब दाब जिल्लायाव फैगौ 30 सानसिम अमा बेदरनि दखान आरो हाथाय बाजारफोरा बन्द थागोन होनना फोसावबाय खुंथाया फोसावनाय बायदिब्ला खाक फोथारनि सा रंपुरिया गामिनि खाथि खाला 1 किल'मिटार ओनसोलखौबो सन्देरनाय बेराम फोसावनाय जादों लोगोसे 10 किल'मिटार ओनसोलखौबो मनिटरिं जन फोसावनाय जादों सौदियानिफ्राय अमा बेदरखौ दाब दाब जिल्लाफोर आरो अरुणाचल प्रदेशआव दैथायहरनायखौ गोख्रोङै होबथानाय जादों खुंथाया आरो रायजोआव गिख्रंथाव आफ्रिकान स्वाइन फ्लुखौ नोजोर बोनानै बे गोख्रों होबथानाय जिल्ला खुंथायनिफ्राय जुदि नोंथाङा सरकारनि बे गोख्रों नेमफोरखौ सिफायो अब्ला भारतारि पेनेल क'डनि 223 दफानि सिङाव गोख्रों राहा लानाय जागोन होनना फोसावबाय खुंथाया।